खुलुमका जतननो बाहायदों गाहाम नंबायना मिया थानाय हर दिनै जे दरा परितोषनि कायसा मेसेज इमोशनेलिटी कायसा दुखनि तै बा पाब्लिक रौनो शेयर खायका तामनि हिंकाय ब्लेकेन दुख नांजाखाबो कायसा भिडियो दायमालिया ते कायसा फोटो दायमालिया असंनो हेड कमेंट बांगो असंनो बैबाय खुक सित्रा तै कमेंट खायजागो गै ते कोयदिन सयसिनाय बरं मुनसुरो अमनो तिनो कायसा बो पाब्लिक नो फुनुगै सैरि रिखा मेसेज जतननो नायदि हिनै फारि बोता मोनसि अमनो संकिजा परिवै नालियानो तिनी आनी कग्नो केबो सिटितै एबा इमोशनेली साकनि काहामनि बागै सिवैबो सिया सानानि नाया नो मेटार माजबुरि तंमानि बागै बरकनि तिप्रासा करै बिग्रा जाबा कम्प्रमाइज बाय मांनो मा तंजाव बुजियो आं सिरिं तंखौ जरा सालचा सराय सराय कुबैनि कुबै तातालनो ताताल फुनुगै रिनाय आं जे सामानि सावै सिरिं ओंगै थांमानि यागुलबो आं थैमानि यागुल एबा बुथारजांमानि यागुल जरा बेबाक सराय सराय खायनाय तामा बुजि खानरक जे ताबो अर बिनि अ सिमानो नुगै ताम साइमांका कायसा बरकनि कस्तनो तै असो कमेंट सित्रा हेड कमेंट खायजों मानो ताबुक ताङै खायजाक आमसि नरक बुजिनाय आमसि नरक सालायनाय बो ताङै दुकारिखा चिन तिप्रा सरंनो तिप्रा मथानो ताङै दुकारिखा अकक सालायनाय हेदा तै वैसे परि उइनाय तामन सिक्या तिनी आनी ककनो केबो सिटितै केबो इमोशनेली साकनि काहामनि बागै सिवैबो सिया सानानि नाया नो मेटार माजबुरि तंमानि बागै बरकनि तिप्रासा करै बिग्रा जाबा कम्प्रमाइज बाय मा तंजाव जे बिनि अकक सामानि तै गै बतामो नैगामो सिक्या जे बुजिनाय रखैतो बुजिखना बिनि बो समय कायसा सित्रा फायक्या अ समयो बिनि कायसा माजबुरि इंखा बो एकदम नीट नां तंमानि समय रां मानो अमहाय बर'नि साबोनि प्रब्लेम फाया तंबा हेदा गमो समयो बो यापिरि शेरि जाखा जागाओ सेमानि यागुलो मोहाय इंगै थांगाताब बिनो कक सामा जागा जों स्राय सिरेकेन सेमानो बबो बाहाय बरक ते बति जात बरक बखा एकदम गाहाम चिन्दा परितुष आं मो बीजेपी नि ती सपोर्ट खायुने आं कक सामाया नों बनरो सामा हाना बो बसक दुख नांजोगे सिक्या अर कायसा बो मजबुरि नि तै नि सामानि कगनो खलगै सानाने नांया जों जतनो बुजि थांगो जों नायनाय रगो बो कक खलगै सायामो बरंनि कायसा जरा हामियाव फाइप्रो जतनो कगि कमो हायकाय सानानि नायलायलिया बिनि जरा अ हामिया समयो बो बतिके लाई फायक्या अमनो तै ताक जे आगिन बिनि एक्स दल तंनाय रक ताफनो तिरफ्रा मथाव बिनि मजबुरि बो हायं फायका अमनो तै सानानि नांया बो बाहाय थांका अ पार्टीओ इयो सिस्टेम न तै बो म कक सामानि बुजिखना नरक हामबाय जतननो मा आं बनो केबो बीजेपी पार्टी ना हामजागो तिरफ्रा मथा पार्टी ना हामजागो ने आं सामानि कग्या कायसा बरंनि तरफ तै बखातै सामानि से और आं कुनो रिलिजियन नंनि और पार्टी सार्टी इयमनो तै सानानि फायमिया कायसा बरंनि इमोशनल बरं मुनसु बो हायं थानो जे पब्लिक गै मांसा असकै बो दागार जाक दं गाय वानसुबै नायदि केबो असकै सानानि कग्या बरं मुनसु बो जराव हामियां थां जों साक साकनो जों सिtung जों बो सालजा सालजा खायमानि तंना जरा हामिया फायमान तंना असमय नों बुतिं था हामबाय जतननो बुजिखना नरक